हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। लोगोफोर, बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौ अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदि। एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबायदि। नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों, टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै। लोगोफोर, आं दिनै पि बरगयारी प्रडाक्शन बेनारनि दिहुनजानाय मोनसे अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों दि नोंथांमोना भिडिअनि फुल डिटेल्स मोनथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दि। नोंथांमोन बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ पि बरगयारी चेनेलाव आपल'ड खालामदों दे। आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सेमसा हाजो सेरनि। लोगोफोर, दानिया फैदो दि जों बे अफिसियेल मिउजिक भिडिअ गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनब्ला लोगोफोर, बेयाव जों फाव खालामनायखौ नुनो मोनदों बर'नि मुंदांखा जाखांबोनाय एक्टर बिथां सिद्धार्थ बर' आरो पुर्णिमा बरगयारी दे लोगोफोर। लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि रिलिक्स एन्ड टिउनखौ खालामदों मिजिं बरगयारी। आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ डिरेक्सन खालामदों बिग्राय बसुमतारी दि। लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों उत्तम दैमारी आरो फुंबिलि बसुमतारी दि। आरो लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि मेकआपखौ खालामदों मिडियान बरगयारी दि। एन्ड पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों सोरां बसुमतारी। लोगोफोर, भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दि। लोगोफोर, भिडिअखौ जुदि दासिमबो नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय दे लोगोफोर। गोजोन्थों।